ए गथ' जि खेबसे फोरोंग्रोदोरा मारै आं दंब्रा। मागुर गुनिया गोदोना फले। ओइ फाग्ला, बैयो माबा ना मावदों। थाब सालाय, थाब सालाय, थाब सालाय, थाब सालाय। ओइ ओइ ओइ, बुरिया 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 बुरिया, लागाव लागाव लागाव। ओइ फाग्लासो बिलाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव दिनैनि मोनसे गोदान भिडिअजों बरायहरनाय जाबाय। दा आं मोनसे जायगायाव दंफैयो, दुगैनो फैदों। जायगाया अबाव आं नोंसोरनो खोन्थाथ'ला, लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। दा आंजों दङ चाइना, चाइना मलम। बोथोराबो गरम ना लोगोफोर, ओरैनो थास्लायस्लाय न'आव दुगैनो फैबाय। आंजों लोगोसे फंबायफोरबो फैफादों। दा देखायगोन आं नोंसोरनो लोगोफोर। बोथोरा दहाय जि दुंखावदोंमोन, नै लोगोफोर, दासो अखा दोमैहां जाबाय। नै बिसोरनो दुगैनो फैग्राफ्रा, दुगैनो फैदों बिसोरो। आं नोंसोरनो दसे उनाव खोन्थासिगोन बबे जायगायाव दुगैनो फैदों जोङो। नायनो हागोन, नै बालाबारि जोब, फुरा बालाबारि, अन्थाइबारि जोब। नै ओरैजाय खासिबारि दङ, खासिबारि जोब। नै फट' लाफैनो हागोन लोगोफोर, फट' लानो मोजां जागोन। बोथोरा दहाय अखा थाइफ्रिहांदोंमोन, नै दा सान्दुं नुजाफिनलायबाय। नायदो लोगोफोर, नै जों बहा दुगैनो फैदों। लावहाटि, लावहाटियाव दुगैनो फैदों जों। गरमखाय एसे थान्दा मोनो खोमा, दुगैनो फैदों जों लावहाटियाव। नायना लादो, नै लोगोफोर, लावहाटि दालाङा बेनो लावहाटि। बेनि आफांजों फुरा नै बालाबारि जोब, बालाबारि खासिबारि जाला जोब्बाय नै जायगायानो। बावनो दुगैगोन जों। नै लोगोफोर, दै स्राय स्राय मोजां दुगैनो बरिया। बोरो दुगैला, थाब दुगैला, दुगैला। फाग्लाखौ दुगैनो, आया दुगैनो फैनाय माथो दुगैयाबो बेलाय। दुगै। अन्थायाव गोग्लैनानै जा गोबाव थब्ल'। जा गोबाव थानांबाय आङो। आंबो दुगैनोसै लोगोफोर, एसे थान्दा मोननायनि। बरिया। औ अह ओइ, खोमायाव दै हाबखोना माखोरा? औ गोजावलांसै नामा ओरैजाय थंब्लेरनो? औ नै जेबोया दुगैनांगौ, केमेराया केमेराया एसे ओरै। बायद' बायद', दुगैसै साइनाव। चाइना मलाव। औ, सोमजोबदों, सोमजोबदों, सोमजोबदों। गोजावलांनो नामा ओरैजाय? गोग्लैबाय दा। औ बरिया बरिया दुगैनो, दोलाजोबगोनबोलै दाहार ना बुस्थुआ लिमोनो। सोमदो, केमेराया सोमदो। दा सोमगोन र'। चाइना मलम। थांला जों बेनिफ्रायनो थांला। थांला। हरसे दुगैलांसै। थाबथाबाय। थांनो थाखायथ'। बरिया लोगोफोर, दुगैनो बरिया। फैदो नोंसोरबो मालाबा दुगैनो। केमेरा। मोजां बरिया दुगैनो। ओरैजायबो खासिबारि दं, बिराद मोजां फट' लानो। ओइ फाग्ला। हैद फाग्ला, निजिरगोन केमेरायाव, निजिरगोन केमेरायाव। चाइना हमनांगौ, चाइना। चाइना बोरमा गुमा खबथारनानै जाग्रा, थाम्फै खबनानै जाग्रा। दुगैनो फैदो लोगोफोर मालाबा, सान्दुं गोसाबा गरमाव फै, मोजां दुगैनो स्राय स्राय। ओरैजायनो बै गोथौआवबो दुगैनो हागोन। जों बारा गोथौआव दुगैनो गियोना, गद गैयालै, दैजों बारा खेला खालामजाया। बिदि दैनि मानसि नङाना जों। दैयाव दुगैग्रा मानसि नङाना जोङो, जोंना थौलेयावनो जायो। जै आंखौ थोरोबनायबाथाय आं बाहाय दुगैला आरो आं गिबाय थांनो बागुलायोलै। मोजां दुगैनो बरिया, थान्दा थान्दा गरम बोथोराव बियारफोर लानानै फै। फैनोबा दैयाव उन्दुबाय थादो, बिदि बिन्दास लोंबाय थादो, बरिया जागोन। ओ साइना, माबायदि मोनदों दुगैनानै साइना? ओइ गगासो मोनसिगोन नामालै? दैयावनो उन्दु उन्दु थाबाय थानो गोसो जाबाय। हैद लास्ट जाबाय। नों दुगैनो मोननानै माबायदि मोनदों लावथियाव? बरिया। नोंथ' फैफेरनो मोनखायाखैमोन लावथियाव मालाबाबो? ओहो। दिनै फार्स्ट टाइम दा? औ। माबायदि मोनखो नोङो? मोजां मोनदों। हा? मोजां मोनदों। बेग जाम होलाय। आं बोनजायालाय। हा देरा होदोरा सालथे। होनसै। औ होलाय सालथे होलाय। होनो होनदोंबा हो? बेसेबां होनो? होदोरा दे। आंनो गुबुनग्रा जायो आं जाया। मागुरगुनिया होनलायलायगोन सानैनो देब्रा जाबाय देब्रा होमबा मागुरगुनिया होनलायलायबाय जाहैदों। नायजा खोमा सायना। जाबायना? मारै मोनलाय मिथिया मारै मोनलाय? मागुरगुनिया गोदोना फंले। 1 2 3 होनलायनाय होब्रा नोङो। दे। 1 मिनिगोरखायोसोलाय। हाला गोसोआव गैया। दे। दामफै दे। बेलाय आदा सिगां गोसोआव दंखायो। दे उन्दुदो उन्दुखादोरा। मागुरगुनिया गोदोना फंलें बिखा फांदों। बिसोर रिल्स बानायनो नागिरदों रिल्स दैयाव माबानि मा होनोमोनलाय मेब्ला सिखारि मागुर गुनिया ना मा होनोमोनलाय मेथाइया। नायलांबाय थादो लोगोफोर। एसे आलदा लकेसनाव दुगैहैनो नागिरलायबाय जों लोगोफोर। बाहाय बांद्राय मानसिफोर दुगैथारोलै एसे माबायोना बाला गुबुंबोयो फेनफ्राव साफा हाबजोबो बालाया। फेनफ्राव साफा हाबजोबो बालाया। बावहाय जायालै दुगैजाया मानसिफ्रा बिराद माबायोना दुगैयो हास सोंहरलाबायो माबायो गर गैया। ओंखायनो जों आफाङाव दुगैला एकदम आलदा लकेसनावसो दुगैनोसैलाय जों एबार। दुगैनोबा फैनो हागोन लोगोफोर। दाबायदि बेलासि बेलासियाव गरम सान्दुं दुंबा मोजां आरोना दुगैनो। मानोथो एफा गोजान सरलपारा अबेबा दारागाव थांलायनांगौ जोंना खाथियावनो दङ लावथि। अबेबा सुइमिं पुलाव दुगैलायनांगौनो जोंना बेहायनो जायो। बे खासिबारिया लोगोफोर सिगां साफा बैग्रिबारि गोजाजोबसोमोन आरोना। बाहाय पिकनिक जाग्रासो जाजोब्बायमोन जायगाया। दा दै देरनानै दैजों बुखारलांजाजोब्बाय। दा अन्थाइबारि बालाबारि माबा खासिबारिसो जालाजोब्बाय नै। बाहाय फुरा बैग्रिबारि ग्रोम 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 जाजोब्बायमोन आरोना लोगोफोर। दा गैला बैग्रि बिफाङानो फांसेबो गैला। फट'फोर लाफैनो हागोन दा बायदि बेलासि बेलासियाव नै लोगोफोर जा मोजां नुयो भिउआ बरिया आरोना। बे दालांनि आफांजों दं बे खासिबारिया नै लोगोफोर बरिया नै ओरै साफा ओरै दंहैजोबो आरोना गुवार जालांबाय खासिबारिया। नै जेबो लाबोफादोंमोन ओरैनो दुगैथावथाव ना मानैसो सारलाबायनो होननानै गैया सारनायानो जायाखै दाबो। ओरैजायबो मोजां नै लोगोफोर दुगैनो आराम टेबोलफोर लाना फैदो मोनसे फिसासानो सियार टेबोल लाना फैदो। बियारफोर लोंफैनो गोसोबा लोंफैदो आराम दै स्राय स्रायाव थानानै आरोना। बिराद मोजां जायगाया नै दै स्राय स्राय ओरैजायबो मोजां दुगैनो। खिन्थु लोगोफोर आथिं गोजा थाबायना दै बेहाय मालाबाबो मानो होनोबा बे जायगाया लोंग्रा जाग्रा जायगा जाबायना। बेखायनो सोरबा लोङै जायो बथल बुफायलाङो मालाङो साफा बथल गोबाय जालाजोब्बाय अन्थाइबारियाव। बेखायनो आथिङाव सेन्देल गानाबा जुथाफोर गानाबा दाफैलाबाय आरोना लोगोफोर मालाबाबो। लावथिया जोंनिफ्राय बाराबो गोजान जाया नालाय लोगोफोर बेखायनो गोसो जाबानो जोंना फैब्रबनो हायो। जोंनि न'निफ्राय लावथिया 6 to 7 बिदि जागोन आरोना 6 to 7 kilometre बिदि जागोन। बे दै स्राय स्रायाव दसे दुगैलाबायनानै थांसै लोगोफोर। बारा गोबावबो दुगैजायालै गरमसिनसो जायो। गरम मोन्दों होननानै बांद्राय दुगैलाबायजाया। स्राय स्राय आयदै उन्दुनानै थालाबायनो मोजां जायो। औ थान्दा मोनलायदों। औ लागाव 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 नै लागाव लागाव मानि दुगैनायलै बेबा मोनदों आरो गोदाव सोराव गोदाव सोराव ना हमदां नै ना ना सोरनि फिसालाय ना हमदां नै नोंफानो खोन्थादों नोंखौ नोंफानो खोन्थाहरनो ए गथ'आ नुवाखै आं माबायदि दिदोम थादों। अन्थाइ दं खोमा। अन्थाइ गैया जेबो गैया। माथो दं मिथिया माथो थाखो नोंलाय? आं बिदिनो थादोंबा नुवाखै आं माबायदि थानो हायो एफा दाहाराव। ओइ फाग्ला बेयो माबा ना मावदों। थाब सालाय थाब सालाय थाब सालाय थाब सालाय। ओइ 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 बुरिया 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 लागाव लागाव लागाव। ओइ फाग्लासो बेलाय। मारै जाखो? माथो मानसिसो। ओइ ओइ ओइ, फाग्ला फाग्ला गथ'आ नै बेनो। आंहालाय बेखौनो माबा ना गिदिर फैबाय सानदों। फाग्लाया थब्ल'नासो दं सिरिनो। सारसिन जाबाय दा नोङो? सारसिन जाबाय साला। बिसिजोब्बाय। जेखौनो बिसिजोबखौ नामाखै बेलाय? आं मोनलाखिसैमोन नै। जाम्बाखा हांखौ मोनलामोन दा। हैद, फाग्ला फाग्ला सारसिन जालाबायलै नोङो। मानो थब्ल'नानै थानांगौ नोङो जे सारनाय खाथियाव? फाग्ला मानसि बेलाय, जेखौनो थुब्ला बिसिजोब्बाय फाग्ला गथ'आ। आंहानो गैलामोन जायो थैसै। गैलामोनलै बे गथ'आ। A few moments later. थानाया जायासैब्रा। दे गथाया जाबाय दे। अरा मिनि जाला मिनिनानै थाव खालामदो दे। औ दे दे। होखो नों आंनो? खेबसे फोरोंग्रोदोरा मारै। खेबसे फोरोंग्रोदोरा मारै। आं ओरैखौसो लानांगौलाय जाम्बालाय, ओरैखौसो लानांगौ आखाया गिदिंनोबा। औ दे रेडि। औ जुलि जाया जाया जिउआव साननाया। दे जुलि जाया जाया जिउआव साननाया। मागुर गुनिया गोदोना फलें बिखा फाननां मेगन बेस्रां मा फाव होखो नों आंनो? जुलि जाया जाया जिउआव साननाया मानोबा बोरलिया जाबाय। दे दे दुगैदो, थांसै दे, थाब थाब दुगैखाद'। आरो दुगैखांबाय। गस्लाफ्रा सुला, गस्ला गोजा बबाय हनै सोरनिबा लिमोनद्राथारलै हलेबा गालेनगोनबो। अन्थाइया बादामालि खाजोब्बाय फुरानो, गालेन जानो गिनांगौ बिराद लिमोनद्रा। गावबा गाव रिक्स लानानै थाबायबानो जाबाय, फैयोबा गोलैबा आंनि दाय नङा। फैदो थांसै, सारनांला, थांनो लुबैबाय। फाग्ला दैयाव बिदि थाजाबाय थायो नामा एफा गोबाव? सारनो नागिरखो नामाखै नोंलाय? हा सारदो सारदो दे। एकदम मिनि मिनि जाला रिल्स खालामनायखौ गुजुलायबाय मिनियै मिनियै फाग्लासो। गारमाया साफा मोरैबा मोनजोब्बाय फाग्लासो, आलौजोब्बाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आसा खालामो नोंथांमोनखौ फैबाय थानाय भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।